खुलुमबाय लोगोफोर आंनि जेबि ब्लग गोदान चेनेलाव बयबो बरायनाय थाबाय लोगोफोर आसा खालामो लोगोफोर आंनि गोदान चेनेलखौ बयबो अनसायगोन एबा सापर्ट खालामगोनखौ मिजिंथिबाय लोगोफोर आं दिनै न'नि थारुन बारियाव देखायहैनो नागिरदों लोगोफोर आंजों लोगोसे नाय खालामबाय थादो लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर नै लोगोफोर बेनिफ्राय स्टार्ट जाजेनबाय दै जोंहा थारुन बारिया बेनिफ्राय स्टार्ट जाजेनबाय नायलांबाय थादो लोगोफोर एबारनिफ्राय बाहाय बांद्राय मोजां जायाखै दै लोगोफोर गाहाय गाहाय जादों बेजों एसे ओमफ्राय ओरै फारसेजों गोजौ गोजौ जादोंना लोगोफोर बेजों एसे नांबावगौ जौनो गासै बाहाय 10 बिगा दंना लोगोफोर ओमफ्राय दा गुबुन दाबसे जायगायावहाय एसे दंबावो आरो 10 बिगाजों गासै बाहाय 7 लाख 8 लाखसोखौ मोनगोनदां लोगोफोर खमावबाबो 7 लाख 8 लाख मोनगोन आरो आङो दै सिङाव हाबनानै देखायला लोगोफोर दै अखा हादोंना नै हाब्रु दङ बेहाय सिङाव हाबै थैला आं लोगोफोर ओरैनो सायाव थाबाय थास' बिबारबो मोनो लोगोफोर बेनिखायनो थास' बिबारबो मोनजायोबो जायोबो जोङो ओमफ्राय फानोबो आरो लोगोफोर गावसोरनो फायखारिबो बायनानै लांफैयो आरो जोंनावहाय मिथिखायो नालाय जोंनि जायगाखौ थारुन गायग्रा होननानै बयबो लांफैयो आरो फायखारिफोर नै लोगोफोर थारुना जोंना बाहाय जोबफैबाय आरोना जोबफैबाय ओरै गोलावखौ नाहरदो जोबफैबाय आरोना जाबाय बेजों एसे गोजौ जादोंना आरो लोगोफोर बेजों सिगांसिन गायनाय जादोंना ओंखायनो बेजों जौसिन जादों ओमफ्राय बेजों थारुन बेदरा गिदिरसिन जासिनगोन बिदि बिफां गिदिर गिदिर जायो आरोना लोगोफोर सेरसे माबा दरसेयाव बिदिनो फांसेयाव दरसेयाव बिदिनो सेरसेसो जानाय जागोन अबेबा आधा केजि बिदि जायो आरो बुंनो हाया लोगोफोर गिदिर फिसा थायोना बिफांनि खोथा अबेबा जानाय अबेबा जायै थायोना लोगोफोर बेयो जौबावगोन आरोना ओमफ्राय बेनिफ्राय एसे गोजौसिन जाबावगोन ओमफ्राय बिबार ओंखारनाय टाइम जाथ'वाखै नालाय एसे दंबावो बिबार ओंखारनाय टाइमाबो एसे बिदिनो सप्तानैसो दंबावो आरोना बिबार ओंखारनांगौआबो लोगोफोर ओमफ्राय बेखौ डाइरेक्ट जों फाना लोगोफोर डाइरेक्ट फायखारिफोर हाबफैखायो जोंनावहाय डाइरेक्ट मिथिखायो नालाय जोंनाव थारुन दं होननानै सोंहरखायो गोदोनिफ्रायनो लांफैग्राखा ओंखायनो मिथिखायो नालाय लोगोफोर फैखायो नोंसोरबो गायनोबा लोगोफोर जोंनाव सोंहरनो हागोन कमेन्ट हरनो हागोन जोंनावहाय गोसोबायदि बेखौ बोरै गायो बेखौ मायो जों उनाव खिथासै लोगोफोर उनाव खिथानाय जासिगोन जाहाथे आंनि भिडिअखौल' मोजाङै सापर्ट खालामलांबाय थायो लोगोफोर बिनि गायनाय फुनाय फार्स्टनिफ्रायनो लाजेननानै खिथालांगोन लोगोफोर बेनो आंनि फार्स्ट ब्लग नालाय लोगोफोर आं दा बाहायनो बेखौ लानाय जादों लोगोफोर उनाव नोंसोर कमेन्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय लोगोफोर बोरै सोंहरबानो जाबाय जोंनावहाय होमबानो जों खिथाहरजोबगोन जों रिप्लाय होफिनगोन लोगोफोर आं दायो न'आव थांफिनसै लोगोफोर बेरायखांबाय आङो थारुन बारियाव जोबफैबाय लोगोफोर बिदिब्ला आं भिडिअखौ बावनो दोनथ'सै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन बाय बाय